खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया। दाब दाब जायगाफोराव सरकारि साख्रि मावग्राफोरा जाग्रा मुवा राननानै होदों। दुलाराय भारतआवनो लकडाउननि समखौ बारायबावनाय जाबाय। 13 एप्रिल खालि गगामुख हालामनि अभयपुर गुदि फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि आरति सरगियारि आरो बाक्सा जिल्ला सालबारिनि कांकान बर' आरो बिथांनि अनजालि बिसि दालिमि बर'आ जाग्रा मुवा राननानै होदों। मख'नो गोनांदि बुहुमनाङैनो कर'ना भाइरासनि गिलु-बालु गोसारनायाव दुलाराय भारतआवनो लकडाउन होनायनि जाउनाव सानसेयारि हाजिरा मावनानै जाग्रा सुबुंफोरा दिनै गोबां जेंनाजों मोगा-मोगि जादों। बेबादि जेंनाजों मोगा-मोगि जानायखौ हेफाजाब होनो थाखाय आसाम सरकारनि सोलोंथाइ एबा सावस्रि मन्थ्रि लोगोसे आसामनि रांखान्थि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथोन होनाय लेखायै सरकारि साख्रि मावग्रा गोबां फोरोंगिरिफोरानो अनसुंथाइ होनो आवगायबोदों। बेनिनो बिदिन्थि महरै गगामुख हालामनि अभयपुर गुदि फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि आरति सरगियारि आरो बाक्सा जिल्ला सालबारिनि कांकान बर' आरो बिथांनि अनजालि बिसि दालिमि बर' बिथांमोनखौ मख'नो हायो। दुलाराय भारतआवनो लकडाउननि समखौ बारायबावनाय जाबाय। थांनाय 14 एप्रिल खालारखालि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा गासिबो रायजोनि गिबि मन्थ्रिफोरजों सावरायलायनायनि गेजेरजों माखासे रायजोनि गिबि मन्थ्रि बिथांमोना लकडाउननि समखौ बारायनायनि बाथ्राखौ मदद होयो। थिग बेबायदियैनो गासैजोंबो सावरायलायनायनि गेजेरजों लकडाउननि समखौ 3 मेसिम बारायनायनि बाथ्राखौ मोनथिहोनाय जादों।